दिल्लीयाव बम गावोब्ला 6 दान जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोनदांगोन। काली फुजा एबा दिवालीया साननैसोल'सै। बेखौ लानानै दिल्ली सरकारा मोनसे गाइडलाइन फोसावदों। दिवालीनि समाव दाब दाब जायगायाव रंजानायजों गोबां सुबुंफोरा बम गावो। नाथाय दिल्लीयाव दिवालीब्लाबो बम गावनो मोननाय नङा। बेनि थाखाय गोख्रों आयेननि राहा लादों दिल्ली सरकारा। मानोना दिल्लीनि मिथिंगायारि आबहावाया मोजां नङा। बेनि सायावनो आरोबाव भारतनि बम गावना उखुन्दै गहोना आबहावाखौ आरोबाव बांसिन गुबुंले खालामना अलखदाव गोग्लैजानो लुबैयाखै दिल्ली सरकारा। दिल्ली सरकारा बे आयेनखौ दिल्लीनि इयुननि मोजां मिथिंगायारि आबहावानि थाखाय लादों। दिल्ली इनभारमेन्ट मिनिस्टार गपाल रायआ बुंदों दिवालीनि समाव बम फाननाय बायनाय नुनो मोनोब्ला फानग्रानि हेंथायै आयेन बायदियै गोख्रों साजा होनाय जागोन। फाननायनि साजा बायदियै 3 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोननांगोन। लोगोआव 5,000 रां जुरिमानाबो होनांगोन। लोगोसे गावनायनि साजा आयेन बायदियै सेक्सन 268 IPC नि गेजेरजों गावग्राया 6 दान जोबथेसालियाव थानांनायनि साजा लोगोआव 200 रां जुरिमानाबो होनांनो हागौ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।